Wah mah, gak, jujur. Mata di, শেষ cinta bro. Gari, kakak. थांनाय साल 13 मे एबा 13 तारिखनि सालाव खरकसा ताकुक बेलेग खारि मासि साके गारि बै फेरै कलांजाका चिनि तिप्रासा बाहाके हिनगाय बोसाजोंनि नगो बेरनिया थामा जरा लामाओ मारुति गारि बै फेरै कलांजाका तै ताबुक बिनि साक बेले सिरियास कन्डिशन कलाजे बखरग्र फाटिजा ताबुक अ फेरानाय साबो बाहाके फेरा जाका आबो जतो साइमना बगे भिडियोनो पाठक जरा काहामके नायदि बुजिमानाय पुलिया सानाय जे गारि फेरा जानाय चित्तरंजन आबो आनि से अकरा तै आनि काकानि समान हाइपनो भिडियो जगा मुंग रक सासकपनो आबो नरकनो बुजिरिना बगे सामासे तै अकरा बरंनि मुंग नावि सामा बगे पुलियानो नाकर मुंग सानो पुलिया सिगां सिनेमुं सानाय गारि फेरा जानायनि मुंग चित्तरंजन देबरमा पीएस तेलामुरा कामी एमपी बयस संख्या 55 एक्सीडेंट अमा जागा बिश्रामगंज ताबुक चित्तरंजन एक्सीडेंट अंगमानि रिजन अंखा ताकुक चित्तरंजन बास गारिनि अंखरमा जरा खोंसा मारुति गारि डाइरेक्ट फाइ बनो थोथाय कलांखा तै आ मारुति गारि बेसिङो तंगो वानसारक गारि फाइ थोथाय रेफेमा बागै जागानो लास कलाजक चित्तरंजन ताबुक थैया मुंसा अंजाक फादि ताबुक बिसिनिकक साइमान लायनो पुलिया सिगां चित्तरंजन बिनि नगनि बोसाजोक बे फुन्दै कक सालाय तंमनि तांगै हिनखाय बिनि बोसाजोक बिश्रामगंज हामजक काजक एबा कायि रहरजाक आते हिने चित्तरंजननि बोसाजोक बिनि बाबुनो कलकै साका चिनि आरो फायै बेराय फायदे हिनै आ बागै बुफा चित्तरंजन बिनि बोसाजोकनि कक कसारमा बागै अमपिनि सिमे काहाम करंखायनो गारि गाय थांगा ओला बुफा बिश्रामगंज एरिया सगैखाय बिनि बोसाजोकनो कलकै साका आं बिश्रामगंज सफाकिया हिनै आबुनि ओलो बुफा चित्तरंजन बा साकानि अंखर द्रब साइडखाय बासाय तंखा आ जराना कायसे मारुति गारि फाइ बनो थोथाय रिफाइया तै नरक फुटेज बो काहामके नादि नुगै मानाय बास गारि खोंसा लायै आबुनि ओकलोगो जे मारुति गारि लाइट थामनि आबुनो फेरानाय रक आ बिसिङो वानसारो काजाक आ बागै जागानो कलायै बासाय मालिया चित्तरंजन तांगै हिनखाय बिनि बखरक फातुइ मकल रक दुखु मानबायखा तै बिनि साक जतनो दुखु मानजाक साकनि कुनो लरि सिमालिया चित्तरंजन आबुनि ओलो बनो गानानि बिश्रामगंज सा खामनगो तलांखा आरो बेलाय सिरियास कलाजेनि बागै लगी लगी जीबी सा खामनगो रहरका ताकुक चित्तरंजन तै ताबुक बेलाय सिरियास कन्डिशन कलाजाक ताकुक चित्तरंजन हिनके नरक अ जगा काहामके नुगै मानखाना वानसारक मारुति गारि बै बाहागे चिनि तिप्रासनो खरकसा खरसकाय सिटिदै साइमनि फेरावै दं।